खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 पुस 1433 मायथाइ एबा 1 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बोसोर 2025 मायथाइनि गिबि सानाव मेष राशिनि थाखाय हाथरखिफोरा बुङो दि नोंथाङा दिनै सांग्राङै खरसा खालामनांगौ, मानोना नोंथाङा गावनि थाखाय एबा गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनो हागौ। जायखिजाया हाथरखिफोरा बुङो दि साननि जागायजेन्नायनिफ्रायनो लोमजानाय सुबुंफोरनि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि गोसो होनाया गोनांथार हाबाफोरनि अनगायै रंजानायाव जागोन। दावबायनायनिबो खाबु दं। जुदि हायोब्ला बेनिफ्राय बारग'। खामानियाव खहा जानायजों लोगोसे सावस्रियाबो गाज्रि जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों गोसोआरि सोमोन्दोआ साबसिन जागोन आरो गावजों गाव अननाया हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि थाखाय बोसोर 2025 मायथाइनि गिबि सानाव बुंनाय जादों दि दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखाय शपिंआव खरसा खालामगोन। फालांगियाव हरखाब जौगानायनि जाहोनाव फालांगियारि थाखोआ मुखुब जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। समाजारि जिउआव मानसिफोरजों नोंथांनि रायज्लायनाया बांगोन। दिनै नोंथांनि आखुआव गुरैनि थाखाय मानसिफ्रा नोंथांखौ बाख्नायगोन। लोगोफोर आरो बाहागिफोर फैनायजों खामानिनि थासारि सोमजिगोन। सानजौफुनि समाव नोंथाङा खामानिनिफ्राय सम दिहुनगोन आरो लोगोफोर आरो सिनायथिफोरजों गोजोननाय बुब्लिफोर हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। बोसोरनि गिबि सानाव मिथुन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि दिनै नोंथांनि साना दावराव-दावसि जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि माखासे बिबानफोरखौ मावफुंनो नाजागोन। नोंथाङा राङारि ट्रेन्जेकसन आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। हाबा जानाय जिउआव जिउ लोगोरिजों माखासे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। सानस्रियारि फारागथिफोरनि मोनसे जाथावना दं। सावस्रिनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा राङारि आयदाफोराव सहायनायजों खामानि मावगोन। फालांगियारि थाखोनि सुबुंफोरनि खामायनाया मोजां जागोन, नाथाय अलसिया दिनै गादबगोन, जायनि जाहोनाव बिसोरो खाबुनि आबुं मुलाम्फा लानो हानाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि राशिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा मोनसे समायना दावबायनायाव थांनो हागोन। नोंथाङा मोनगोन दि खाफालआ नोंथांनि फारसे। नों गासैयावबो जाफुंसारगोन। गोब्राब नाजानाया फिथाय होयो। जुलि जानाय जिउआव मोजां मोननाय आरो अननाया बांगोन। दिनै खरसाया गोबां जागोन। बबेबा गोजानाव दावबायनाया नोंथांनि थाखाय रंजाथाव जागोन। रावजोंबो नाङा-फाङा नांलाय-खमलाय दाखालाम। दिनै दाहारखौ मोनफिनगोन। फालांगियारि दावबायनाया जाफुंसारगोन। नोंथांनि फालांगिया मोजाङै मावगोन। दिनै नोंथाङा दुखु आरो बेरामनिफ्राय गोजानाव थानांगौ। रागा आरो रंजानायखौ दबथाय। दिनै नोंथांनि बिबाना बांगोन। नोंथाङा नोंथांनि सानथांखि खालामनाय हाबाफोराव जाफुंसारगोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। बोसोर 2025 मायथाइनि गिबि सानाव बुंनाय जादों दि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे थुलुंगाखां आरो मुलाम्फा गोनां सान जागोन। दिनै नोंथाङा थुलुंगा आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। दिनै नोंथाङा नखरजों आरो जायफोरा नोंखौ मोजां मोनो बिसोरजों सम हगारगोन। बिसोरजों सम हगारनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। खामानि मावथायाव थासारिया मोजां जागोन, नाथाय थेवब्लाबो नोंथाङा खामानियाव गोसो होनो हानाय नङा। जायखिजाया गोजाम थाबथानाय खामानिखौ फोजोबनाया राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। दिनै नोंथाङा गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै नोंथाङा नाङै खरसाफोरनिफ्रायबो गोजानाव थानांगोन।
धोरोमारि हाबाफोराव गोसो जानाया थागोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जिंगाया जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि बोसोर 2025 मायथाइनि गिबि साना कन्या राशिनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। जुलि जानाय जिउआव नोंथाङा खुसि मोनगोन आरो नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्रायबो आबुं मदद मोनगोन। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायावबो साबसिन दिन्थिफुंगोन। नखराव गोबां मानसिफोर सफैनो हायो। आलासि एबा लोगोफोर फैनायजों न'नि आबहावाया साबसिन जागोन। दिनैनि साना नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे रमान्टिक सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा जोबोद गोहोगोनां जागोन आरो नोंथांनि गासैबो खामानिखौ गोसो गुदुङै मावगोन। दिनैनि सानखौ लाक्जारियाव बाहायनाय जागोन। नोंथाङा फालांगियाव गोदान बिथांखिफोर जागायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि बोसोर 2025 मायथाइनि गिबि साना तुला राशिनि थाखाय मोजां जानो थांगासिनो दं। नखरारि जिउआ खुसि आरो गोजोनथाव जागोन। बे आयदायाव दावगानायनि जाथावनाबो दं। गावनि बिबुंथिखौ सामलायनाया जोबोद गोनांथार। मोनसे फिननायखौ साननानैल' हो। लोगोफोरजों रंजानायाव सम बारहोगोन। मोजां मोनलायनाय जिउआव दिनै नोंथाङा गावनि मोजां मोनग्राजों रमान्टिक बुब्लिफोर बारहोगोन। नाथाय सांग्रां जा। माबा मोनसे बाथ्रायाव नोंथांनि गेजेराव फारागथि थानो हागौ। तुला फालांगिफोरनि फालांगिया दिनै मोजां खालामगोन। समाजारि हाबा आरो हाबाफोराव गोसो होगोन। नाथाय गथ'सा बिथिंनि बागै एसे जिंगा सिनांगौ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि दिनै बोसोरनि गिबि सानाव बे राशिनि थागिबिफोरनि थाखाय अननाय आरो खुसि लाबोदों। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि गावारि जिउआ खुसि जागोन। आलासिफोर फैनो हागौ। नखराव मोनसे पार्टी जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि आखुनि सायाव एसे गोसो होनांगोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायजों फोथाराव जाफुंसार जानो हागोन। सांग्राङै गारि सालायनाया मोजां। नोंथाङा पार्टीनि खालामनाय आरो पिकनिक जानायखौ मोजां मोनगोन। लेनदेनफोराव सांग्रां जा। नोंथाङा बेरेखाफोरनि सायाव देरहागोन आरो नोंथाङा थाबथानाय रां मोननो हागोन। सोलोंथाइनि बिथिङाव नोंथाङा दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि बोसोर 2025 मायथाइनि गिबि साना धनु राशिनि थाखाय नखरारि थाखोआव जोबोद साबसिन जागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय नोंथांनि अननाया बांगोन। नोंथाङा मोनफ्रोमबो खामानियाव बिसोरनि मदद मोनगोन। खरसाया एसे बांगोन, नाथाय नोंथाङा दिनैबो रंजानो हागोन। गोसोआव गोजोननाय थागोन। खामानि मावथायाव नोंथाङा गावनि खस्थ'जों गोबां गोदान हाबाफोरखौ फोजोबगोन, जाय नोंथांखौ बाख्नायगोन। हाबा जानाय जिउआ गोजोनथाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि बोसोर 2025 मायथाइनि गिबि साना मकर राशिनि आयखौ बांहोनाय जागोन। नोंथाङा गोसोआरि महरै खुसि जागोन आरो नखरावबो गोजोननाय मोनगोन। नोंथाङा सम्पथिनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। नोंथाङा नोंथांनि मावख'नि खामानिनिफ्राय दावबायनो खाबु मोननो हागौ। बेनि अनगायैबो दिनै नोंथाङा मोजां मोनलायनाय जिउआव नोंथांनि अनजालुनि आबुं मदद मोनगोन आरो बिसोरो नोंथांखौ खुसि लाखिनो थाखाय हाजासे नाजागोन। नोंथांनि गासैबो नाजानाया जाफुंसारगोन। दिनै नोंथांनि फालांगियाबो मोजाङै सोलिगोन। नोंथाङा आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय खुसि आरो मुलाम्फा मोननो हागोन। गावनि जिउ लोगोरिजों सानस्रियारि गोरोबलायैनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि बिबुंथिखौ हमथानानै लाखिनाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि बोसोर 2025 मायथाइनि गिबि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय खामानिनि बिथिङाव जोबोद जाफुंसार लाबोदों।
माबा मोनसे बाथ्रानि थाखाय नोंथांखौ जोबोद बाख्नायनाय जागोन आरो नोंथांनि गोहोम आरो थाथाया बांगोन। आय बांनायनि मोनसे गोजोनथाव जाब्रबथायबो दं। दिनै नोंथाङा बेलासियाव गोबां खर्सा खालामगोन आरो मोनसे गोजोन जिउ खुंगोन। नाथाय नखराव माबा मोनसे बाथ्राखौ लानानै एसे नारसिननाय जानो हागौ। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। नोंथाङा खाफालगोनां खौरां मोनगोन। धोरोमारि आरो बिगियाननि फारसे गोसो जानाया बांगोन। साख्रि आरो राजखान्थिनि बिथिङाव खाफालनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मीन राशि। दिनैनि साना मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। नोंथाङा गोसोआरि महरै गोख्रों जागोन, नाथाय एसे आबेगारिबो जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनो अननाय आरो अननाय होगोन। दिनैनि साना हाबा जानाय जिउआव साबसिन सान जानो हागौ। जुदि नोंथाङा मोनसे मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव दं, अब्ला नोंथांनि अनजालुआबो नोंथांनो गोबां खुसि होगोन। खामानि मावग्रा जायगायाव थासारिया साबसिन जागोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। गासै नोंनि साना जोबोद साबसिन जानो थांगासिनो दं। अनथोब आरो अनथोबफोर मोनगोन। रांखान्थियारि दावगानायनि सोमोन्दै खाफालगोनां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।